नै लोगोफोर गाइखेर सा नै जोंहा मोखौ फिसा जाबाय ओमफ्राय दायो गाइखेरनि सा मोनलोंग्रा जासिगोन आरोना ओमफ्राय नै एन्थाब फिथा दंमोन ओमफ्राय दायो आङो सा लोंनोसै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बाहरनाय थाबाय इमान दिननि उनाव इमान दिन अखा हानाय माने आं सुटि लादोंमोन आरोना ओमफ्राय दिनैसो डिउटियाव फैफिनबाय आं जइन जाफिनबाय दिनै नाय अखा हाबाय थानाय टाइमाव इमान गोजांलायलायनाय जादोंमोन ओमफ्राय दायो आरो बा सान्दुङा खोनादोंना ग्रिसि नै ला पापर मा पापर होनो इखो जा लामनानै होदो सान्दुङाव लामना होबा बांसिन मोजां जायो आरोना बेनिखायनो सान्दुङाव लामनानै होदो नै लोगोफोर जोंहा दिनै दालि थास' आथिं बेनिफ्राय मछली हायगासिनो जानोसै ओमफ्राय एरेखौ खाब्रै मानसिनि खाब्रै ओंखाम मोनब्रै ओंखाम नै अर्गेनिक अबसे नाया अर्गेनिक नङा आरोना बायनानै लाखिनायसो सोर सोर मोजां मोनो थास' आथिं दालि एरेखौ थास' आथिङा मछली थांलायनोसै रियासलाव थांलायनोसै आं दिनै बेग लालायलायदों आरोना ओमफ्राय जोंहा आइया मिनिलायदों आंखौ बेग लानायखौ सांनायनि मोखांखौ खनसे मा जलंगा लालायलायदों होननानै मिनिलायदों आरो सामब्राम देवानि मना इयो जलंगा ओंखायनो लाबाय मोनसेल' बुस्थु गैयाना आंनियाव बक्स लानांगौ जायो हि गोलोमदै हगारनो हि लानांगौ गोनां जायो दै बथल लानांगौ गोनां जायो गावसोरा एक'खौनो लानो गोनां गैया मानो नांगौ इसोरनो आंनोसो नांगौ मबाइलबो लानो गोनां जायो सांनायनि मोखांखौ खनसे आंखौ नाय दैयानो गाङा बारल'बाबो बेसेबांबा बारल'सोयो दिनै जों आइनि मोसानायखौ खोन्थिगोन दां नोंथांमोननो जों आइनि मोसानायखौ नायबानो जाबाय अ मादि खिथिगोन दा गानला आङो गानखौनो आंनि मबाइलजोंसो दामनाय जायो खिथिनानो माबा खोन्थिगोन सोरनिखौबा दामथ'नानैबाबो ओमफ्राय दायो थांगासिनो फिल्डआव सोलोंदों आरोना जोंनि बे रिजार्भआव फिल्डआव माने हिन्जावफोरनि मोसानाय बिहामजो पार्टिफोरनि मोसानाय लोखि फुजायाव मोसागोन जोंनिया लोखि फुजाया खाथियावनो जायोना बेयाव मोसागोन आरोना ओमफ्राय जोंनिया दामनाय देनाय थानायमोनबा मोजां जागौमोन खिन्थु दायो जोङो मबाइलजोंसो मोसानो गोनां जाबाय आरोना माने माबा गैया आरोना दामनाय धल दामनो रोंनाय सेरजा हुनो रोंनाय बेफोरबायदि गैया बेनि थाखायनो मबाइलजोंसो मोसानांसिगोन ओमफ्राय नायदो दिनै खोन्थिगोन आं नोंथांमोननो बेसेबां मा जाखो मा सप्तानैसो जाबाय खोमालै न' नै रबिबारानो खननै थांबाय खोमासं रबिबारा आङो दिनैसो सानब्रैल' फैबाय ओमफ्राय दायो थांगासिनो बाजै आंखौ फन खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बाजै आंखौ फन हरदोंमोन आरोना ओमफ्राय आं बाजैखौ थगाय हरदों आरो मा होनो आं उन्दुनासो दोङो उथियाखै थांबादो होननानै दायो नायनोसै इसोरो सोलोंनो ओंखारदों 2ता बाजियावनो ओंखारनाया 3ता बाजियाव मा दसेनो मोनायो मोननैल' स्टेप गोदान होबानो गैखाला मोनाखाबाय आरो इसोरो खनसेयावनो ओंखारसो थायाना ओंखायनो नै मोसाग्लांनाय मोसादो इसोरो नै आंनो सोदोमस्रि दोङो सोदोमस्रि हायेन नै आं होनद' नै एक्टर खानै दोङो इथिं नैबे सोदोमस्रि माइनाव नंगौना नङा आं नाथायगोन र' नै जोंना खिथाग्राया केमेरामेना नै दे दानो ना खानाय हंगारना मोसानो होनदों आं इसोरखौ मोसाग्लांनायावथ' खानाय हंगारना मोसानांगोन ना दे दे खनसेल' नायनि हागोन दे
आङो जिखौ साखाना लाबोनाय आं नेवसिजोबो दे जसिला बाजिया मा खानाया दे enggak खानाय गैया मा दोङो इन्थ' मा मालायसो दुपारानि आरो आथिं सायाव नायथिं मा मालायसो इनियासो मालाय जोंहा इनिखौ नायनो सानजा इनिखौ नायनि हेंगार हेंगार न दे हेंगार खनसे हेंगार हेंगार इउटुबाव उथिनो नागिरदों दे खनसे आया मामिया नोंसोरनि मालाय गोलावखाय दिहुननो लाजिलायदो आया हेंगार नाया नामा खाजोबसिगोन दे इउटुबाव enggak nisa खानायाबो दे enggak mau enggak खानाया दे लायना था बोहैजोबखाबाय नै जाबाय ना जाबाय दे अ